एसे देरबायहाय दायो जोङो खोथिया फुनो थांगासिनो आरोना न'आवनो जोंहा दिनै फार्स्ट टाइम खोथिया फुगोन ओमफ्राय सारेनाखौ लेंहरदां खोथिया फुनो बोरनाय नङा दे हेलौ लोगोफोर गुड मर्निं वेलकाम माथो आसा खालाम बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं खोथिया फुनानै बारा मोजां गैया आरोना सरि बावदां जालायदो ओमफ्राय गय दना लाबाय नै ओमफ्राय दायो जोंहा फार्स्ट टाइम खोथिया फुना दिनैहाय जोंहा दिनैसो मानसिफ्रा मालाय हाबलायबाय सोरबा सोरबा दा दिनैसो खोथिया फुसिगोन आमथिसुवानि आवगाय एसे गायनानै दोनखानोसै आरो दायो जों थांगासिनो दं नै बेखौ लेंहरबाय आङो दहाय फुङावनो लेंहरदों ओमफ्राय गय दनाबो लाबावाखैनो जोंहासो होबावनांगौ गय दनाखौबो ओमफ्राय दाना सोर खोथिया फुयो फैबानो जाबाय थाइबा होदों जा थाइबा बेनो ओमफ्राय 10 थाखा होबावदोंसो नङा दालाय नों थाइबा होआखै थाल्ला थाइबा मानि होदां ओमफ्राय दा बेसेबां गिदिर खायो खोथियाखौ नायनि र' बेनो ओमफ्राय नोंसोरनो आरोना जाय जानानै फुयो बेनो 10 थाखा होगोन लाबदो मेथाइया जानोसै मेथाइ नङाबाथ' रायखसखा नालाय नायलांबाय था लोगोफोर एसे मोजां मोनबा थुखावलाबायना होलाबाय थादो घन्टाफोरखौ थुखावलाबाय थादो थिं थांनां थांनो लागालाबायथार माथो दानो दं आंथ' देलायखाया नालाय ओमफ्राय बिदिनो थानो मोजां मोनो आं सिम्पोलनो थिखनो थांखोना नोङो फैलायना होगोन आंखौ दानो थाबथागोनबो बेखौ मा होनो फकना फक होनो खोमा ना फकना फक होनो मिथिला जाग्राल' मेथाइ नामखौ मिथिया जों गामि लामाखौ नायलाय रावबो नायस'ना गिदिर गोलावफोराबो नायस'ना मा जागौमोन दा स्कुलाव थांबा जि खस्थ' नोंसोरनो गामि जानो मानसि थांलाय फैलाय खालामो लामाया दसे थांब्लानो जोबथाखा बे लामाया गाज्रियानो दोलाय लामाफोरा गथ'फ्रा खम आं नोंसोर स्कुलाव जि खस्थ' थाङोना लामाया जि गाज्रिखाना बोरैबा मोनसे मा दङ दिनै माबा दङ हिन्दी ए आं हाजो हाजो मिलाबायथारोहाय बिसोरो मावनांगौ बे चिकेन हरबाय आं जाहाला आरो आवगायनिफ्रायनो बे लामाया बिदिनो थाबाय थाखादों रावबो नायस'ना ओमफ्राय बै ससेल'सो एसे ससेल'बावसो बाल फाखायानो स्कुटिया सिनस्लि जायोथ' आरो जि गोबाव जाबाय आं बिथिं फैया दोननोसो फैदां सोरबा मोजां सालायनो रोंबाय रोङाबा बै फार्स्ट गोदान सालायग्राखौसो सालायनांगौ बाल गोलैलाबायनो हायो ओरैबायदि गाना लामाया जोङो मोनफैबाय दुब्लियाव नै आसोलफोरा लाबाय थालां मादै मा बुंफिनदों मादै रिखौ दानफिन मादैखौ दाखालि खालियाव गोसोम सोमथारदों ना मादै जों मानसि जाग्रा माबायदि नुखायोब्रा नोंलाय मा नांगौ जों फाथोल खोथांलाय माथो मेथाइखौ एसे मानो साबानानै थांदो खोथिया गाय थानो फुनो हाया मानसिया आं फुनाखै आं गेलेनोसो फैदों नोंसो मादै नों माबायदि मोनदों खोथिया फुनानै आं बिराद आथिङा रमायबाय खोथिया गाहायथार मानसिया गायो आरो खोथियालाय फुनो मोजांमोन ओमफ्राय गाहायद्राय ओमफ्राय बे खोथिया सोरानि खोथिया जोंहानि आब' गुमैनि ए जानो न' खोमालै आंथ' बेलेग नुखासै नालाय मानसिया मादै दे एसे खोन्थादो
ओंख्रिफोरखौ आलुजों अमा बेदर ओमफ्राय दालि जहल एसे गोथाव गोथाव जाखायो फुङावनो नंगौना नङाथाय नंगौना नङाथाय नंगौ मैया लाबोना दोनखानायमोन अमा बेदरा खामफ्लाय लाबोनांगौमोनलै जों बुरजानो माथो मादै खैराव अमा जाग्रा नुखाथारो देनजाय मिनिखायो मादैया आरो लालायबाय नों अमा जाग्रा हाथाइखौबो मानसि जाग्रा नुखाथारो या मानगाबखा दायो आङो न'आव थांनो सानना लोगोफोर बाबु फिसाखौ दोनलांनानै बाबुआ दुब्लियाव थांफादोंमोन गाबबाय थादों आबु लांगोन दै ओमफ्राय दै आरिबो लांखायाखै नालाय जोंहा दै आरि लांसै ओमफ्राय खोथियाबो एसे गाहाय नालाय खामफ्लाय बिहरदों खामफ्लाय हैना फैनोसै आंथ' फुनो हाखाया नालाय दायो लाबाय नै जग लाबाय ओमफ्राय खामफ्लाय लाबाय बाबु थिखोनसै दां आरो थांफिनलायसिनो गथ'आ रावबो गैया जाहानावबो लांफिनलायनोसै बिमायाथ' खोथिया फुदों ओमफ्राय डिस्टार्ब खालामबाय थायोना बेनिखायनो दोनफिन थिनदोंमोन आरो जानाव लांफानोसै ओइ फैद' थाबायनांगोन दे मासे फिसा फिसाखौ नोङो ओमफ्राय लाजिना नोङो बिदि होलाबाय नायलाय थाइनै खोथियाखौनो बिजय आयै नायलाय मासे फिसा जायासै आङो नायलाय जि फिसाखौ नायलाय थाइनै थिब जायो ओइ एसे गिदिर थै नै ओमफ्राय सारेना एसे जादों आरो ना आङो होनजानायखाय नै जारै नोंजों मिलाय नामा नाय मिलायानो नायदो नायलाय ओइ मिलायानो ना मासे बिदि लुबैया सासे नोंलाय नायलाय जै लुबैयाखा सारनाया मालाय गिदिरथार बिदा जाया दै थाइनैया बोरै नङा हा आयौ जि फिसाखा आयौ मोस्रोमफादो होनो जाना फैसा होनो नामाहाय बाल'ने ओंखायनो फैखादा नोंसोर खोथिया फुनायाव एसे दोनथाना जादोंहाय बाल माद्रना जायाखै माद्रना फिसाद्रायहाय एसे गिदिर फुवाय मालिक गांसो ना मादै मालिक गांसो जानानै दं दा बेहाय एसे गिदिर फु मोनगोनसो सा मोनलोङो नोंसोर ओरैनो बिस्कुट मोनजागोन लोङा लासिथारा हो नोंसोरनो मानसि जाग्रा नुखायो नालाय ओइ एसे नायलाय नोंसोरनो राखासो दुंरां बायदि नुखाथारो नायलाय नायबाल नायलाय राखासो दुंरां बायदि नुथारो मा होनो लबिया साइज फिसा फैखाबायनो जायाबा लाखा गोरलै जागोन फैखागोन आं जाग्रा खोनानानै दं ना माथोना सिगां होनोबाल माथो जाखोना ससेथार आरो जानो मोनजाखै दै आइदिलाय हिंसा महर दा हिंसा जाबोबाय आंखौ आंना मामा वाटार फुखासो सोमबाबो जाया नुला आं दुगा मारा जानांगोन दा बिनो मा बासै बिसा जार लायाखै दे आं नुला सोमबाय था दैयाव आं सोमखाय माथो आङो दैयाव खामफ्लाय दाराय आंहा नोंहालाय मा नांजा खामफ्लाय बिहरदों खामफ्लाय सिरि फु मिथिबाय ओनसोलफ्रा अखा हानायावनो जै होखावगासिनो हानाया नै बे मेना लिडारावहाय दसेनो हाजोबबाय सिमाबो गैबावासो अबाव खैसिथा दङ मिथिबावासो अयथासार फुखायो एकदम मालाय दा अखा हानायाव आराम गैला जायासै बे ओंखायनो सिन्था जानानै न'थिंहाय नायख्लिंहरलायथारदो
बे साथा लानाय आसलाथ' बिराद हाखायो ओइलै जा मानसिफ्रा इजा नै सब माइ गायजोब्बाय बैजा इलायो गायबाय इजा गायबाय इजाहाय गायाखै आरो दङ इदिनो दाबो मेला टाइम दंबावो गायनो फुनो मालाया फुगासिनो आजादि खालामनानै थांगासिनो आरोना इयावहाय नायग्रा बे एलाय लिजाखौसो लिंनो फैदोंमोन आं जिरायस्रोबावबायसो दसे अखासो हाबाय खोथिया फुनानै यो मा जाखोसो बिलाय थांदो अखा हाजोबबाय यो मा जाखो बिलाय जादों खोथिया फुनानै र' गैला अबस्था गैला सासेयाव हनै अखा हानानै नालाय अखाया दासो आहब बानपानि जोंना गोजौआव हाबाथाय अखा मा होनो हाजोआव हाबाथाय बिराद दैबाना जाखायो आरोना हाजोआव हाबा दैबाना जाया सासे ओइ जुब्रा फै हागालायबाय लोगोफोरनो बिसोर सानैखौ लिंफाबाय आं खोथिया फुनो दायो फुगासिनो दङ आं फुनोसै र' दसे थानानै आंथ' बाखाथारो खरसारांखौ अखायानो मा गानो रोंला सप्तासे जासिगोन दा हागासिनो खोथिया सोर बायदोंमोनलाय आं बायदों गासिनो बे खोथियाखौ नालाय जि गाहाय गायो नालाय जोंहा आंबो गाहाय बिमा बिफायाबो गाहाय लाय सारायना नायना अमिताया माबायदि मोनदों फुनानै दा खोथिया सोर बायदि खोथिया जि गायखा जानानै जि खस्थ' फुखादों मानसिफ्रा बिदानिखौ हाबाय नै दब्लायसे हाबायनो मानसिफ्रा नालाय जि गायखाराय मानसि जेरै खोथियाबो एरै गायखाजेनचा खस्थ' फुनो बै मोनसेया दब्लायसेया मोजांमोन हा फैयामोन नै बे दब्लायसेया हा फैयो अखायाबो दसेनो हायो दसेनो हाया मा जाखो अखायाबो गानोनो रोंला मादै मारसिं फैद'हाय नोंसोरखौ आं दा ड्रनाव गाखोनो होबाय थिखोबाय आरोना ड्रनजों सोर होनदों बे स्पिकारा नैबे बे खोन्था स्पिकारखौ एसे दांबाल दे दाना खोन्था स्पिकारा दा खोना नङा मोनफिसाखो मादेलाय आना 50 दे स्पिकारा खोनायाखैना मानसिफोरा सुबुंफोरा 50 जाबाय आंना बा नालाय मादैखौ हाथायखौ नायलाय रोखोमलाय गाजा नुखाय नालाय हाथेन बेरा बादि दुंनायसो आइ गाजा नुखाय बेला मादैखौ अमथा मोनफिसाखो 100 मा हान्थ्राबाय माबा मोनसिगोन जोङो बेनो थाइनल'सो बाजायबाय थाखो दुमफाव लाजिथोलायबावसो ओइ थांसै दायो जोङो माइ गायखांना फैबाय आरोना नै दैमायाव दङ सासे दुगैनो दैमायाव थाइजौ खावना लाबोलायबाय नै आसोलफोरा सिखावाबो इलाय बिराद गाजाखा सिखावा जानोसै र' गोथावखाना थाइजौआ खावनाय माल नालाय गोथाव जाखायो खावनायफोरा गोथावना थाइजौआ खावनाय माल नालाय ममिथा गोथाव जाखायो नों दुगैयाना बे माननाय जायोनो आंबो दुगैनो हाया मोदोमा एकदम अबस्था गैला उरायनाय बायदि मोनखायो बाला रायखुसा सिखावा बाथो दे
Bisa bantu ya?